ओमफ्राय बेयाव जुदि फैयोब्ला नोंथांमोना गार्लफ्रेन्ड लानानै फैदो, नङाबाथाय लाब गैया, मालायनि लाइन मारिनो नायनो फैनाय जायो। बहाय बहाय बहाय। Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन, जों दायो माने अग्निगड़ पार्कआव थांनो नागिरदों आरो बाइकखौ जोङो पार्किंआव दोनबाय। थ' नोंथांमोन, नैबेयाव माने टिकेट दाननांगौ आरो ना। বাইদেউ, কিমানকে লয় টিকেট? 20 টকাকে। 20 টকাকে ন এজনৰ? এজনৰ 20। अ, एजनाव 20 टकाके लय। माने जोङो दायो टिकेट लाबाय आरो ना, डिमासाया नै टिकेट लाबाय। ओमफ्राय जों दायो थिंथिं हाबलांसै। पार्किंआव जोङो 10 रां लायो, मिथिबाय? 10 थाखा लायो। ओमफ्राय जोङो टिकेट लाखांबाय। टिकेट लानानै जोङो दायो सिंथिं हाबगोन। नोंथांमोना नायनो हागोन, अग्निगड़ पार्कआव दंफैयो आरोना। तेजपुरनि अग्निगड़ पार्क, बेयो जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो, मिथिबाय नोंथांमोन? सनितपुर डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय नोंथांमोननो सिंथिंनिफ्राय देखायगोन आङो। थ' नोंथांमोन, नैबे फ्रन्ट साइडनिफ्राय मेइन गेट आरो ना, बेनिफ्राय ओरैजाय हाबलांगोन जोङो दायो सिंथिंजाय। सिङाव माखासे जोंहा बान राजानि स्टेचु बानायनानै दोननाय दङ। बेनिफ्राय बेयो माने हाजो एरिया आरो ना। ओमफ्राय बेयाव मास्क गाना, मास्क गाननानै फैनांगौ दै। मास्क गानाबा हाबहोआ नोंथांमोन। नोंथांमोन, बेयाव मालाय जरा जरा फैयो, मिथिबाय? जोंहाथ' सिंगेलसो नालाय, थेवबो जोङो फैदों आरो ना दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव बेरायनो। बेनिफ्राय नैथिं दङ, नै लिसु बागान दङ, लिसु दंफां बिराद बरिया बरिया, माने सायहा आरो ना जायगाया एकदम। बेयाव माने नोंथांमोना सोरबाफोर तेजपुराव फैयोब्ला बेरायफैनो हागोन। अग्निगड़ पार्क होनना बुङो बिनि नामा। ओमफ्राय सोरबा सोरबा लाइन मारिदों, खिन्थु आं बारा मोजां नुजोबाखै आरो ना, ससमा गानना लादों। दायो जों भिउआव थांगासिनो, टप भिउ। बेयाव जरा जरा फैयो आरो ना, ओमफ्राय जोंथ' सिंगेलसो। नायलाय नायलाय नायलाय, इमान साफा साफा सिख्ला, हाजार साफा सिख्लाबाबो खिमनायाबो नांखायोलै। थ' नोंथांमोन, बेयाव माने रकेट बायदि बानायनानै दोनदों आरो ना, खिन्थु आं बेखौ मोजां मिथिला, नामफोरखौबो बारा सिनाया आरो ना। नोंथांमोना जुदि मिथिब्ला मा मा बुस्थु बियो, नोंथांमोना बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव माने जोंहा ओइनै अशक चक्र बान दङ आरो ना टपआव, बिजौआव। ओमफ्राय नोंथांमोना नैबे नुदोंना, बे गोजौनिफ्राय आं भिउखौ देखायगोन नोंथांमोननो। खाथियावनो माने ब्रह्मपुत्र दै दङ। ओमफ्राय आङो दायो बिजौआव थांनानै देखायगासिनो दङ। टप भिउखौ देखायगोन आं नोंथांमोननो, ड्रन शुट देखायगासिनो आं, मिथिबाय? र' दायो ड्रन शुट थांगासिनो आं, नै खारनासो थांदों नोंथांमोन। दायो माने आङो स्पिडआव थांबाय आरो ना, गोजौआव देखायगोन आङो थांनानै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो बिजौआव थांगासिनो आङो, नोंथांमोननो भिउखौ देखायगोन आरो ना, बिजौनिफ्राय मादि नुयो, बिजौनिफ्राय देखायगासिनो। नै बेफोरबायदि नुयो आरो ना। ओरैजाय ब्रह्मपुत्र दै नायनो हागोन। बिराद माने दायो दैया गिदिर आरो ना, बिराद लेथ्रा बायदिसिना, बिराद मा होनगोन बेखौ, खोस्लिफाना माबा माबि जावबोयो आरो बिदि नुयो भिउखौ। ओमफ्राय नै बिथिंजाय साहाथिंजाय ओरै मा होनना बुंगोन बेखौ, तेजपुर टाउन बेनो आरोना। ओमफ्राय बिराद गरम दायो, जोङो माने सान्दुं गोसायाव फैदों नालाय, बेलासियाव फैबा एसे मोजां जायो आरो ना। नैबेखौ नुखाबाय नोंथांमोना, बे माने अशक चक्र बानायना दोनदों आरो ना, खिन्थु रकेट बायदिबो नुयो बेखौ। आं बारा मोजां मिथिला मानि थाखाय बानायना दोनदों। थ' नोंथांमोन, बेयाव गोदो माने जुद्ध जादोंमोन आरो ना, जुद्धनिनो बेयाव माने स्टेचु बानायना दोनदों। गोदो सोर सोर मानसिया शहिद जाखो, सोर सोर जुद्धआव माने थैनो गोनां जाखो। ओमफ्राय बेयाव बेखौ मा होनना बुङो, हारि हारा युद्ध होनना बुङो आरो ना। बेयाव नोंथांमोना लिरनाय दंखायो बेयाव। ओमफ्राय जों दायो माने बिनि उनाव जों माबा देखायगोन नोंथांमोना, मिथिबाय? बान राजानि स्टेचु देखायगोन, देखायनो थांगासिनो आङो बान राजानि स्टेचु नोंथांमोननो। बर'नि राजा दै बेयो, बर'नि राजा, मिथिबाय नोंथांमोन? नै गोदो जोंनाबो राजा दंमोन गोदो, मिथिबाय? जोंनाबो। ओमफ्राय बे तेजपुराव दङ, ओमफ्राय अबेबा अबेबा जायगायाव दंबावो। नोंथांमोननो माब्लाबाफोर आं शिबसागरफ्राव थाङोब्ला आङो देखायबावगोन। थ' नोंथांमोन, नैबेहाय माने मैखुन बानायना दोनदों आरो ना। जाग्रा मैखुन नङा बेयो, ओरैनो स्टाइल। बेयाव माने जास्ट माने सोरबाफोर गार्लफ्रेन्ड लानानै फैनो हायो। जोंहाथ' सिंगेल्स नालाय, रावखौबो लाबोनो हाला दायो। ओमफ्राय दा नैबेयाव माने मैखुन ओमफ्राय एम्बु बानायनानै दोनदों आरो ना, नायनो हागोन। जोङो डिमासा जोंजोंसो फैदों, ओइनो डिमासाया गोजौनिफ्राय फैगासिनो। बेनिफ्राय जोङो बिनि उनाव जोङो कल पार्कआव थांगोन। कल पार्कआव हाबहोगोन ना हाबोआ मिथिया। जों दा गोजौनि गाहायनिफ्राय फैदों आरो ना, गाहायथिं नै जों दा माने बिजौआवसो दंफैयो, हाजो थिखिनियाव। बैथिं बाइकखौ पार्किंआव गारबोबाय जोङो। ओमफ्राय दा दसे उनाव जोङो माबायाव थांसै, बेयाव कल पार्कआव। नोंथांमोनाथ' नुखाबाय जायगाखौ। सोरबाफोर बेरायनो गोसोब्ला माने तेजपुराव फैयोब्ला बेयाव फैबानो जाबाय। बेखौ अग्निगड़ पार्क होनना बुङो। नोंथांमोना नायनो हागोन, बेयाव जोंहा शिबनि आरोना, शिबनि स्टेचु बानायनानै दोनदों। बेयाव माने महादेब होनना मिथियो जोङो जायखौ, पार्बथिनि हौवा। पार्बथिया बोरै अबेथि थाखोबा? पार्बथिखौ नुवासै आङो, खिन्थु पार्बथि थानायबा मोजां जागौमोन आरोना। ओमफ्राय बेयाव माने शिबनिल' दङ। ओमफ्राय नै नायनो हागोन जोंहा बेयाव माने नैबेखौ सोर, बे नरकासुर ना ना मा सोरथाय बियो, ना असुरसो, मा फोलेरनि, असुर फोलेरनिनो मानसिमोन बेबो। ओमफ्राय जों दायो थांसै। जोंथ' बेयाव रावजोंबो लाइन मारिनो फैयाखै नालाय, ओरैनो बेरायनोसो फैदों। मालाय लाइन मारिग्राफोरनि थाखायसो मोजां बियो। अ नोंथांमोन, बेफोरबायदि नुयो आरोना गणेश घाटआव फैयोबा भिउआ। बे ब्रह्मपुत्र बियो दैया दायो बिराद गिदिर आरोना। नैबे गाहायाव सिरि दंमोन थांजानाय, दायो थांनो हाथ'ला। ओमफ्राय नैथि नायहरनो हागोन, बे ओरै डाइरेक्ट गुवाहाटिथिं बोहैलांदों आरोना। बे तेजपुरनिफ्राय गुवाहाटि थाङो बे दैया। ओमफ्राय नोंथांमोना आङो पार्क बानायनानै दोननायखौ देखायगोन। अबेथिं हाबोथाय? ओरैजाय ओरैजाय देखायगासिनो। नैबेयाव माने पार्क बानायना दोनदों आरो ना, गणेश घाट होनना बुङो बेखौ, नायनो हागोन। नैबे केमेराजों बिदि नुयो आरो ना। ओमफ्राय बै खाथियाव मोनसे मन्दिर दङ। ओमफ्राय नोंथांमोननो देखायगासिनो आङो, जों सिंथिं थांथ'ला ना। थ' बेनो आरोना बे गणेश घाटनि बे फिसा पार्क आरो, बांद्राय गिदिर नङा। बेयाव फैनानै नोंथांमोना तेजपुरफ्राव मालाबा फैयोबा बेरायनो फैनो हागोन। बेयाव मोजां आरोना, भिउखौ मोजां नाङो, दै खाथि। ओमफ्राय फुजा होनोबा फै, फुजाखौ देखायगासिनो आं। जुदि नोंथांमोना फुजा होनोबा सोरबा मन्दिरफ्राव फुजा होनोब्ला होफैनो हागोन आरोना। गणेश बाबा गणेशनि बियो मन्दिर आरो। नोंथांमोन देखायगासिनो आं मन्दिरखौ। दायो लकडाउना खुलिबाय नालाय, ओमफ्राय मानसि जाहांबाय आरोना। ओमफ्राय फैनो हागोन दायो नोंथांमोना। बे नैबेहाय माने इयावबो फुजा होनो हायो, कला सावनो हागोन नोंथांमोना। सोरबाफोर फुजा होनो फैनोब्ला बेयाव माने फुजा जायो आरोना। नैबे गणेश घाट होनना बुंदों। बेयाव जिथुनाखि जोंहा बाबा गणेश, गणपति बाप्पा होनना मिथिना, जायखौ जोङो बिस्वकर्मा फैगासिनो दङ, बिराद गिदिर फुजा जायो आरोना। बेयाव मन्दिरा बिराद गिदिर। बियो तेजपुरनि गणेश घाट होनना बुङो नोंथांमोन। बैजोंबो हाबबोजायो, मेन गेटआ बैयाव। जोङो मेन गेटथिं फैला दायो। ओमफ्राय बेयाव फुजा जायो आरोना। नैबे गणेश घाट बेनो, नोंथांमोना नायनो हागोन मन्दिरखौ। बिदि नुयो आरोना भिउखौ, बिराद मोजां। बेयाव फुजा होनोबा फैनो हागोन सोरबाफोर। थ' नोंथांमोन, बेनो गणेश घाटनि मेन माने गेटआ आरोना। नोंथांमोना नायनो हागोन, बेयाव बिराद गिदिर बानायना दोनखादों। नैबेयाव हनुमानबो दङ, हनुमाननि स्टेचु दङ, नोंथांमोना नायनो हागोन। नैबेहाय माने सारियालि जाफैयो आरोना। नैबे डिसि कर्ट, बेनिफ्राय ओरैजाय खाथियाव फैबानो बे गणेश घाट आरोना। श्री श्री गणेश मन्दिर गेट होननाय लिरनाय दंखायो नोंथांमोना, गिदिर गिदिर आखरनि। नैथिंफ्राय माने कल पार्क मोनहैयो आरोना ओरैजाय थांबाथाय। जों दायो कल पार्कआव थांसै। जोङो हाबना फैखांबाय आरोना सिङाव। थ' नोंथांमोन, दायो जों माने कल पार्क मोनफैबाय, सिङाव हाबनोसै दायो। माने खुला आरोना, दायो खुला जाबाय, जों सिंथिं हाबलांसै। जों दायो कल पार्कआव थांगासिनो नोंथांमोन, कल पार्कखौ देखायगासिनो। ओमफ्राय कल पार्कआव मा मा नुगोन मिथिला, जिखुनु हाबनोसै आरोना। आगोलाव फैखांखाबाय। टिकेट लानांगौ मिथिबाय, 20 रां लायो टिकेटआ। नैबेहाय माने मैदेर बानायना दोनदों मिथिबाय, मैदेर, लहानि मैदेर। दायो बारा मानसि जाथ'वाखै आरोना, दासो खुलिजेनहांदों नालाय। बे खिन्थु बेबो गोदोनिनो माबा मोनसे नेरसोन थालांनाय जागोन। जुद्धआव बर'नि जिथुनाखि जुद्ध जादोंमोन आगोल, बेयाव जादोंमोन आरोना बेयावबो। ओमफ्राय बिनि थाखायनो बेयाव दोनलांबाय। ओमफ्राय दा बिथिंबो दङ। दायो बटिं खालामनाया बन्द' जाथ'दों, नाव गैया दायो। बै फुख्रियावनो जायोमोन, बै फुख्रिखौ नुदोंना नोंथांमोना? बेयावनो माने बटिं खालामनो हायो आरो, दायो गैथ'वा। नोंथांमोन सोरबाफोर माने तेजपुराव फैयोब्ला कल पार्कआव फैनो हागोन आरो ना नोंथांमोना। दायो बटिङा जाथ'वाखै। ओमफ्राय बियो माने कापोलफोरनि थाखायसो मोजां आरो ना, जोंनि बायदि सिंगेलनि थाखाय मोजां नङा। जों माने डिमासाजों आंजों जास्ट माने बेरायनोसो फैदों। ओमफ्राय नैबेयाव सिख्लाफोर दङ। কেনেকুৱা লাগিছে ইয়াত আহি কিনে? अ माने लाज কৰিছে এন্তে, माने लाजिदों आरो ना नोंथांमोन। ओमफ्राय जों दा थांसै आरो एसे बेरायनो। ओमफ्राय बेयाव जुदि फैयोब्ला नोंथांमोना गार्लफ्रेन्ड लाना फैदो, नङाबाथाय लाब गैया, मालायनि लाइन मारिनोसो नायनो फैनाय जायो। बहाय बहाय बहाय। जों माने गोसोखौ बिराद दुखु मोनदों आरो ना, जोंहाबो गार्लफ्रेन्ड थानायमोनब्ला सानलायलायदों आरो। डिमासा, नों बोरै सानदों? आं मा होनो, बिराद दुखु मोनथिबायना, मालाय जरा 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 जरा, माने नुबानो जरा नुसिगोन, ओमफ्राय जोंहासो दुखु आयै जोंना। आयो। थ' थेवबो जों बेरायबाय मिथिबायना। बेयाव नोंथांमोना बेरायनो फैयोब्लाथाय गार्लफ्रेन्ड लाना फैथार, नङाबाथाय बेखारसो जागोन आरो ना। बेयाव कापोलफोरनि थाखायसो मोजां बेयाव बेरायनो, ओमफ्राय जों बायदि सिंगेलनि थाखाय मोजां नङा मिथिबायना बेयाव बेरायनो। ओमफ्राय जोङो थेवबो बेरायबाय आरो ना। मेगनसो साफैगोन। औ, बेलेगखौ माने नुबाथाय नोंसोरो मोजां मोननाय नङा बेयाव। गुरगुनिया गोदोना फलें बिखा फानदां मेगन बेस्रां। बुंखाबाय। आरो मा स्टाइल लाइन मारिनाय नाय नोंसोर। औ, थ' दै लोमजोबनानै दंजोबो गासिबो फुख्रिफोरा। आथिं नायनो हागोन, गासिबो बानपानि जाजोबदों आरो ना, दै लोमजोबदों। ओमफ्राय बटिं खालामग्राया बै साइडआवमोन, र' देखायनां। बटिं खालामग्राया बै साइडआवमोन मिथिबायना। ओरैजाय नावफोरा बै नै बैथिंजाय, खिन्थु नावा दायो गंसेबो स्टार्ट खालामाखै आरो ना, गंसेबो खुलियाखै। नै बेहाय माने दै गयोमोन आरो ना, दै गला। बेयाव दै गबा बिराद मोजां नाङोमोन जायगाखौ। दायो दैबो गला, जेबो गला। नै मालाय लाइन मारिगासिनो दङ इथिंजाय, नायनो हागोन। जोंहा खिन्थु सिंगेल लै मिथिबाय, बेखार। इयाव सोरबाफोर बेरायनो फैयोब्लाथाय गार्लफ्रेन्ड लाना फैथार, गार्लफ्रेन्ड लाना फैयाबाथाय लाब गैया इयाव जेबो, मिथिबायना। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय। आरो जायफ्रा दिनैसिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै ला। बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना हो, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामब्लानो नोंथांनि स्क्रिनसिम, नोंथांनि मबाइलसिम बयनिबो सिगांसिम नोंथाङा नुजाग्रोयो आरो ना, नुनो मोनग्रोयो। थ' बेयाव आं बारा मोजां मोनासै दिनै। आंलाय सानदोंमोन बेयाव माने बयबो इन्ट्रेस्ट, बयबो जमा जमा फैयो, नाथाय बेयाव माने कापोल कापोलल' फैयो आरो ना। ओमफ्राय गोसोखौ बारा मोजां मोनासै आङो। गार्लफ्रेन्ड थानायमोनब्ला आंहाबो सानलायदोंमोन आरो ना आङो। थ' बिदिब्ला नोंथांमोन, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। जय हिन्द, जय बर' हारिनि।